हेलो फ्रेंड्स তিনি 1 তারিখ সালা 1 তারিখ 3 মাস 2025 তিনি সালা শিলং তি টার্गेट नो कॉमन नंबर होतने ले हाउस में তিনি साला आने जे टार्गेट नहीं 5 and 3 हाउस में बिसिगोना তিনি साला गेम प्ले खाइने खाखैया फ्रेंड्स नरक थंगनायदि 5/3 हाउस नि बिसिगोना हाउस गेम प्ले खाइने खाखैया ओंखाय ताके सारिवाना नौना बेलो 2टा 10 नि बेलो ओंखाय 62 नि बेलो गावले आसिनो नरा फ्रेंड्स साजाखौ नरा गेम प्ले खाइने मिनो दिनै साला ओंखाय टार्गेट किटा नौना हाउस नि बि फुनका 5 and 3 जरा हाउस आजना हाउस थंदि दिनै साला फ्रेंड्स जरा बेलो जाजना बेलो थंदि फ्रेंड्स 62 नि बेलो बाय 10 नि बेलो ना फ्रेंड्स दिनै दासिनो हामबाय चैनल कता नुक दंखाय सब्सक्राइब खाइदि फ्रेंड्स सब्सक्राइब नंगौ फ्रेंड्स ओंखाय समय करेंबा वीडियो कामको सलामलिया नरम गेम प्ले खाइने नायदि दिनै साला आसिनो हामबाय फ्रेंड्स